नै नं दतमा समस्तिनिफ्राय दिनैहाय आङो जोंनि राज्य सभानि एमपि आदा रोनग्रा नार्जारिनि नुजाथिनायाव आरो जोंनि गागि दैदेनगिरि रेवरुवा नार्जि हारिनि नुजाथिनायावहाय आरो जोंनि नै नं दतमा इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि आफादगिरि बिद्याधर ब्रह्म चौधुरिनि नुजाथिनायाव दिनै आंनि जे नमिनेशन गथायनाय बेखौ जोङो दासो मावफुंनानै ओंखारबोबाय। आं जोबोद माने बिसासि एबार जोङो जेसेबां समस्तिफ्राव इउपिपिएलआ बिजाथि होगोन मोनफ्रोमबो बियाबनिफ्रायनो जों देरहाबोगोन। जोङो रायजोनि आशीर्बाद मोनगोन, रायजोनि गोसोखौ जै खालामनो हागोन आरो रायजोनिखौ सेवा खालामलांनो थाखाय जोंखौ रायजोआ सुजुग होगोन होननानै आं फोथायो। जिहेतु जोङो दिनैहाय बिटिसि ओनसोलनि थाखाय जोंहा 125थि संबिजिरनि सोदांनायखौ जों मावफुंनांगौ। आसाम एसेम्ब्लियाव रिजल्युसन लानानै जों थांनांगौ। लोगोसेयैहाय जोंहा बिटिआरआवहाय 40निफ्राय 60 बियाब दानायनि मोनसे हाबाफारि दङ, बेखौ जों दाफुंनांगौ। आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआरनि काउन्सिलाव डाइरेक्ट फान्डिंनि खामानिफोरखौ जोंहा मावनांगौ आरो बेबायदिनो गोबां खामानि मावनांगौ दङ। जोंनि चिरस्थायी सान्थि गायसननाय, लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय, जोंनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मोनथाय आरो जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांनांगौ। बेनि थाखायनो दिनैहाय जोङो नमिनेशन लाइखौ गथायनाय जाबाय आरो जोङो फैगौ बिसायख'थिखौहाय गोख्रों भाबै जों बाहागो लागोन। जोंहा माखासे बिटिआरनि बायजोआव फोसावनांगौ दंबावो। बिटिआरनि 15 जोंनि जे केन्डिडेट बे गासिबो 15खौनो जों फोसावजोबनाय जाबाय। दहायसो जोंनि मानास 41 नं मानास समस्तिनि थाखाय फैला जे बरगयारि बा मोजां बिथांनि मुङा जाहैबाय जोंस्रां ब्रह्म, बिथांनि मुंखौ दहाय फोसावनाय जाबाय आरो दान्दिसे उनावनो माखासे बिजाथिफोरनि मुंखौ जोङो फोसावगासिनो दंबावो। नोंथांमोना दान्दिसे उनावनो बै मुंफोरखौबो मोननो हागोन। जोंनाव बड'लेण्ड ओनसोलावथ' जुजिलायनाया मोननै हान्जानि गेजेरावनो जायो, इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि गेजेरावनो जायो। गतिके जोंनि दतमा बियाबावबो इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जानि गेजेरावनो जागोन। आं खावलायहरनो लुबैदों, जोंना इउपिपिएलआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो मोनसे हायुङारि हान्जा आरो बिपिएफआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे हायुङारि हान्जा। मोननैनि गेजेराव जों खुनु दावराव दावसि गैयाबालायनो सान्तिपुर्ण भाबै जों बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ जों गेलेनांगौ। रायजोआ जायनो आशीर्बाद होगोन, रायजोआ जायनो भट होगोन बे देरहागोन। गतिके बेयाव खुनु नांलाय खमलाय खालामनांगौ गैया, दावराव दावसि खालामनांगौ गैया। जोङो गासिबो बिदा फंबाय, जों रावबो गुबुन नङा। गुबुन गुबुन हान्जायाव जों थानो हागौ, खिन्थु जोंनि सोमोन्दोआ बिदा फंबायनि सोमोन्दो। बेखायनो जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ आरो जायनो रायजोआ मेन्डेट होगोन, रायजोआ जायनो भट होनानै देरहाहोगोन, जों बेखौनो गनायनानै गावनि एमएलए होननानै जों गनायनानै लानानै बेखौ हाबा मावनो थाखाय जोङो सुजुग खालामनानै होनांगौ। दतमा बियाबाव नोंथांनि एगेन्स्टआव बिपिएफनि नुजाथि रबिराम नार्जारि दं, बिथांजों जुजिनाया माबायदि जागोन? आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर, आंनि बिदा। आं दुलाराय बर' फरायसा आफादाव आनसलिकआव मावबाय थानाय समाव बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्टमोन। फैनानै बिथाङा जोंनि हान्जा बिपिपिएफनि आफादगिरिमोन आरो जोङो जेब्लायबो बिथांखौ जोंनि बिपिपिएफनिफ्राय, गोदो बिपिएफ दा इउपिपिएल, दा बे हान्जानि जोङो बेखौ बयनिफ्रायबो गोख्रोंसिन मासिनि दैदेनगिरि होननानै जों मानिबोदोंमोन। माबा खारनाव बिथाङा जोंनि हान्जानिफ्राय बिपिएफ हान्जायाव थांदों, थेवब्लाबो बिदा फंबायनि सोमोन्दोआ दङ। जोङो बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारिखौ मानिनानैनो बिथांखौ खुलुमहरनानै जों बिदा फंबाय सानैजों मोनसे मोजां एटमस्फियाराव, मोजां मोनसे आबहावायाव दतमायाव जों बिसायख'थिखौ गेलेगोन। आदा रबिराम नार्जारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय, बिथांनाव अल दा बेस्ट आं जासिहरबाय आरो जों सानैजों बिदा फंबाय आदा रबिराम नार्जारि आं दतमानि बिसायख'थिखौ जों जोबोद मोजां थासारियाव गेलेगोन होननानै आं मिजिंथियो।